다시 바꿔서 저도. Good morning, logofer. The sigaran, the 6:30 jabai. Then morning walk kalam taksi ada. Vlogs karena. लामाफोरखौ सब प्लास्टार खालामना होबाय मैया दासो मोजां नुदों बेनो पार्कआ आरो जों बेयावनो खारनो थाङो लोगोफोर नै मिस्टारा खारबाय थादों आं खेबनै खारबाय 2 राउन्ड आरो हाला लोगोफोर 2 राउन्ड मारिनानै आंहा जाबाय दा आरो थाबायनोसै मिस्टारा पुरा खारबाय थादों बे सानफ्रोमबो 4 राउन्ड मारियो आरो खेबब्रै आं खेबनैयावनो पुरा हाला जायो ओरैनो बोथोराबो ओरैनो अखा हागोन बायदि खालामदों ओरैनो गोसोम अख्राङा अखा हाबाथ' मोजाङानो बिराद गरम जादोंना बेवहायथ' अखायाबो हायाना बिदिनो ओरैनो बिदि खालामलायबाय आरो दा नायनोसै माबा जायो नै मिस्टारा पुरा खारबाय थादों बियो ओरै पार्कआव बिफां फुलि गायदों ओरै देवदारुनि बिफां ओरैनो गोबोरखि हासारबो सारना होबाय दिनै फुङावनो खामानि मावग्राफ्रा दिनै गोबाव सिगाङावनो लाबोना दोनखानायमोन दिनैसो गायदों आरो मानसिफ्रा पुरा फुङाव बिदि थाबायनो फैयो बेयाव गोबोरखि मोननो थाङाना बहानिफ्रायबा लाबोदों खोमा खारना फैनानै आरो बेहाय मिस्टारा एक्सारसाइज खालामगासिनो बेहाय स्टेमिना दंखायो हायो बियो लोगोफोर 3 किल'मिटार खारबाय दा आरो 1 किल'मिटारसो वाक खालामगोन आरो आं खै किल'मिटार खारदों आं अनलि 2 पाकल' 2 पाकाव बेसेबां जागोन 1.4 किल'मिटार 1.4 1.5 किल'मिटारल' आं खारनो हादों बेनो जथेस्थ' आंनि थाखाय मर्निं वाकबो खालामबाय गाइखेर आरो ब्रेडबो लाबोनानै फैबाय बेवहाय आं राजमा बयल खालामनानै होदों दिनै राजमा होगोन आं टिफिनाव मिस्टार राजमा फेभरेट आंनि बेनि फेभरेट सानफ्रोमबो राजमाखौनो जाबाय थानो नागिरो बियो आवगायाव आं बारा मोजाङै संनो रोङामोन एकदम बिजि बायदि जानो मोजां मोनो जाना रोंबायना ओंखायनो संबाय थानो होयो हारियानायाव फरायबायना बेनिखाय राजमाखौ जानो सोलोंबाय आरो दा जोङो डिटक्स वाटार लोंनोसै दैयाबो गुदुं जाबाय बेहाय निम्बु होदों दा बेहाय दै गुदुं होनानै जोङो लोंसिगोन आरो फुंनि जि डिटक्स वाटार सानफ्रोमबो लोंखायो आरो जोङो बेखौ लोंबाथाय सानसे मानि फ्रेसबो नाङो देहाखौ बेड फेट दङ ना जोंनि बडियाव बेखौ दिहुननो हायोना आरो जोंनि आसारा नै बिदि जाबाय थादों बेखौबो जोङो सान्दुङाव होनांगोन आरो थावबो माहाय खम जादों बेसा मोन्दों थाव आरो माहाय होनांगोन बेयाव थावखौ माहाय मिक्स खालामना होनोसै बिदि फलथांलाय होमबासो माबा मा होनो फांगास नांनाय नङा आरो बेयाव दिनै बेखौबो दालायखौबो लाबोदोंमोन बेखौ जोंनि जोगोनार दङ ना बेखौ मानबायनो थाखाय होगोन जायो बिदि होगोन आरो जाहाथे बे मानबायनो हायो सायाव बेयाव होगोन बायसा मोन्दों मानबायनो थाखाय बे फांसेयाथ' पुरा थांबाय थादों बिथिंनो थांगोन आरो बेबो सानसेटाव आरो जोंनि भिन्दियाबो नै बारदों थायोना थाया मिथिया आरो बारनो नागिरदों आथिं सिंथिंबो बारनो नागिरदों बेनो नुबाय एफा लेथ्रा नुदों बे हायानो ओंखारलांनानै मर्निंनि गार्डेनिंनि डिउटिया अलमस्ट जाबाय आरो दा
आं राजमा बानायबाय मिस्टारनि अफिस दङ ना ओंखायनो फुङावनो इदि बानायनानै टिफिन हरनांगौ नालाय ओंखायनो जों सानैनि आरो आं नैबे ब्रेकफास्टनि थाखाय दावदै लादों बेहाय आरो नैबे ब्रेड बिदि फिसा फिसा हाना लादों दिनै आं ब्रेकफास्टआव बानायगोन ब्रेड टस्ट आरो बेहाय एसे गाइखेरबो होनानै होगोन गाइखेर बारा नङा एसे होगोन आरो बेहाय एसे संख्रि होना होगोन आरो एसे हालदै बेवहाय आं ब्रेड खैखानसो लादों बारा लायाखै गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबासो ब्रेड लादों आं गांबा ब्रेडनि सानै मानसिनि बिदि ब्रेड टस्ट बानायनोबा आराम जायो आरो दैनि दावदै लादों आरो एसे गाइखेर होना होदों बेवहाय नैबे इदि होबाय ओरैनो दावदै आमलेट बा एक्सट्रा बानायबाय थानांगौ ना ओंखायनो बेबायदि खनसेयावनो जायो आरो जायहा बिदि अफिस थायोबा गथ'फोरनि मालाबा टिफिन होनांगौ जायोना स्कुलफोराव अब्ला बिदि इजिलि बिदि ब्रेड टस्ट बानायना होनो हायो आरो दावदैजों बिदि मिक्स खालामनानै गाइखेर एसे होबानो जायो बेवहाय थावबो नांखाया हेल्दिबो जायो डीप फ्राय नङा आरो जास्ट सेल' फ्राय आरो बेयो जोंना ब्रेकफास्टआ रेडि जाबाय मिस्टार अफिसाव थांबाय दा आं हारसिं दा आंनि जि खामानि मावनांगौ दङ बेफोरखौ आं दा लासै मावजोबसिगोन आरो हारसिं सान्दुं गोसा बिराद गरमबो जोंनि डरमेटफ्रा बिराद लेथ्रा जादों बे सुना होनोसै ओंखायनो बेयावनो फोरानगोन बेयावनो सुना होनोसै ओंखायनो बाथरुमाव आरो सुबाय थाला बेहायनो फोरानना दोनसै बिराद कक' जादों आं साना होनो र'सै स्प्रे सानो हाया नै बेसिनाव दङ नै मासे लोगोफोर आं न'नि खामानिफोरखौ मावजोब्बायनो दा आंहा एसे बाहेरायाव खामानि दङ माबा माबि लायनांगौ आं अनलि फैसाल' लांगोन जेबो लांफाया आरो आखायाव सेनिटाइजार मोनसेबो लांगोन आरो लोगोफोर फैबाय आं जि बायनांगौ दंमोन ना सब बायनानै लाबोखाबाय आं बेफोरखौ लाबोदों गिबियावनो दङ भिटामिन सि टेब्लेट दा बे कर'ना भाइरासनि समाव बे भिटामिन सि टेब्लेटखौ जानांगौ आरो इमिउन सिस्टेम मोजां जायोनो आरो स्ट्रं जायो इमिउन सिस्टेम आरो लाबोदों किवि सामब्राम गुफुर आरो थाइजौ आरो माल्टा बेयाव भिटामिन सि बिराद दङ आरो बेखौ जानांगौ आरो नैबे वाटारमेलन आरो नैबे लास्टाव जोबोद इम्पर्टेन्ट हेन्ड सेनिटाइजार बारा थाबायाखै दे 1 किल'मिटारसो 1 किल'मिटार नङा 2 किल'मिटारसो आरो गिदिं फैनायाव ओरैबायदि गरम हिउमिडिटि बाह जों दाख्लै बानायदोंमोन ना थाइजौनि आसारा गिबि खेबनि थाखाय जों हासबेन्डजों आरो आंजों आसार बानायदों आरो दा बिदिनो सान्दुङाव सानफ्रोमबो होबाय थायो गाइखेरखौ फुदुंना दोननानै बहाबा माबा माबि मावनानै बावलाङो ओंखायनो आं दिनैबो नायफैबायानो थादों मेरला जादों आंहा बिदि साननै सानथाम गोदैलांदों गाइखेरा गोदौनानै आंहा ओंखाम उखैबाय नैनि लान्च जानोसै दिनै सिम्पोल लान्च नैबे राजमा ओमफ्राय ओंखाम अफिस थाबा बारा बानायखाया मिस्टारनोबो टिफिन हरखायोना ओंखायनो आं जानोसै लोगोफोर दे लोगोफोर आंनि बिफां फुलिफ्राव दै होनो सम जाबाय दा इभिनिं जाबायना दा एसेबां सान्दुङाव थायो बिसोरबो बिचारा फुङाव खेबसे आरो इभिनिङाव खेबसे होनांगौ ना दा इभिनिं जाबाय दा आं दै होनोसै बिफांफ्रा अब्लासो बिसोरबो आराम मोनगोन ना
सानसे मानि सान्दुंआ गसंबाय थायो गोसोखौ गोजोननाय मोनो आरो नङाबा बिसोरबो बेसारा एसेबां अक्सिजेन होबाय थायोना बिसोरबो ग्रिन ग्रिन कालारनिया गोसोखौ नायबाथाय सान्थिबो होयो आरो बेबायदि जेसेबां मोनजाबाबो मोनजानायनि खोथा नङा जेसेबां मोनजायाबाबो नायबाथाय गोसोआ माने मोनसे खुसि फैयो आरो बा जि मोजां माथो बिसोरो बारगासिनो बा दङ इदि होननानै आरो थौदो लोगोफोर आंजों साहा लोंनि नोंथांमोनाबो लोंबाय जानांगौ बे समाव बयबो लोंखायो जोंनि आसामनि मानसिफ्रा जाय जाय टी लाभार आंनि बायदि दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै नोंथांमोना बिदिनो भिडिअ नायनानै जोंनि भिडिअफोरखौ नायनानै सापर्ट खालामबाय था आरो जोंनि भिडिअफोरखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे कमेन्टबो खालाम आरो जायफोर नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बाय बाय सी यू सून गाइस